was cinti pravati prasangge boba hake history ro sinai mo mesla gana palgana ni kisai kuri kisa mumate ni share kare ba puilano belekena hambai sini media channels no tei electronics media no जों दिनै बेलेखनो कायसे नांगौमोन टपिक्स नङानो सोंका आं बेलेखनो बखा तंथगो अककनमा सामानि बागै तैननो बेलेखन हामबाय मायाफोर तामनि बागै हिमाले जों जतन साइमानो 19 अगस्त अंके चिनि महाराजा चिनि त्रिपुरानि राजानि बिसिङो जतन छलाय फानग्रां को राजा चिनि महाराजा बीर विक्रम किशोर मानिकको बिनि आसायमानि साल बे जों साइमानो बसका 19 तारिख साल चिनि त्रिपुराव फाय दङ चिन्ति प्रासान बागै बेलेखनो नांगौमनि साल सुदाबो सिमिया चिनि महाराजा बीर विक्रमनो जों जत साइमानो बुंगा खरकसा द मॉडर्न आर्किटेक्ट ऑफ त्रिपुरा हिंजावो आधुनिक त्रिपुरानि रूपकार जेटा वानसे कबय केहन अर्थात चिनि त्रिपुरानो जे ताबो आधुनिक जे रूप रमानी मॉडर्न जे रूप रमानी बिनि जे ताबुनि जे स्ट्राक्चार आबोके जतनो बिनि वान सुजाक तंमानी गाबोन बागै आं बेलेखनो बखा तंथु हायसि महाराजा बीर विक्रम कक मा सानानिखाय आं बेलेखनो खाकजाङो तान बखा तंथु ओंखाय फायजि जों पुला नायलेनो बिनि आसायमानिखाय आं थाइजोंखौ साका 19 आगस्ट 1908 सालनि 19 आगस्ट बआ जायो बिनि बुफानबो मुंखाय वीरेंद्र किशोर मानिकको जेनि महाराजा वीरेंद्र किशोर मानिकको ओंखाय बिनि आमानबो मुंखाय महारानी अरुंधति देवी ओंखाय बो 1923 अर्थात 1908 आसायखा ओंखाय 15 बछरनि परे 1923 ओंखाय बो सिंहासनमा आचुखा तामनि बागै ओंखाय 1923 जनो जेनि महाराजा वीरेंद्र किशोर मानिकको बिनि थैमानि यागुलो बो 15 बछर बयसनो सिंहासन आचुकनानि बो बाध्य मांखा बिनि स्पाउस अर्थात बिनि जे रानी बिनि रानी ओंखाय जों जतन साइमानो महारानी कांचन प्रभा देवी आबोके बिनि स्पाउस बिनि सक्सेसर खरकसा दङो आबोंका महाराजा किरीट विक्रम मानिकको जाता चिनि ताबुक जे प्रेजेंट जे चिनि महाराजा प्रदुत किशोर मानिकनि बिन बाबू किरीट विक्रम महाराजा बोंके बिनि बसला खरकसा ओंखाय चिनि महाराजा बीर विक्रम किशोर मानिकको कथां तंफ्रो बिनि चिनि हानि बागै त्रिपुरानि बागै बेलेखनो कन्ट्रिबिउशन कत कन्ट्रिबिउशन बो क्लांमानि दङ याफारि क्लांमानि दङ आब्रनि बिसिङो खुरसा जांनाय हिंखाय पुइला बो 1939 कैसा बिराट एरिया तुये तिप्रासान बागै बो कैसा रिजर्व खाय कलांखा लैंड रिफॉर्म सुनाबनो आबो बो रिजर्व खाय कलांखा जेटा इन फ्यूचर थाङै आबो ताबुक जों जे टीटीएडीसी हनलाय तंमानि ए आबो ओ रिजर्व एलाका रकम बिसिङो खबजागो ओंखाय बुसुक दूरदर्शिता तंमानि परे आफ्रु तो ताबुनि हाया सिचुएशन आफ्रु जों अनेक मेजॉरिटी दं तिप्रासाराव आफ्रुफोरनो तिप्रासान बागै बखानाङै अबा के बिराट एकटा एरिया बास्ट एकटा एरिया न बजे चिनि बागै रिजर्व खायख्लांमानि आजागन जों साइमानो जे बिनि दूरदर्शिता बुसुक दं बिनि नाहारमुं बुसुक दं जेरै महाराजा बीर विक्रमनि नाहारमुं बुसुक जलातै माने भबिष्यतबाणी बो साइमानो हायसि ओंखाय आबो बेलेखन वान आमा सिंसा बो सामुरक खालालेमोन ओंखाय आबोरो कारि बाहायनो दङ जों जत साइमानो त्रिपुरानि हिस्टोरिकल प्लेस नि बिसिङो निर्महल बेलेखनो नांगौमानि कैसा फेमास प्लेस होनजागाबो निर्महल माने वाटर पैलेस आबो बोसराम काबो फ्रो 1930 स्टार्ट खायमानि आजागा खरकनि दुइजना एक्सपर्ट मार्टिन बाय बार्न हने बरनो बरक जतनो दा ब्रिटिश नि कंपनी बरक ओंखाय फिया उ खरकनि सुनामु हिनपानो पूरा डायरेक्शन रना ओंखाय चिनि महाराजा बीर विक्रम किशोर मानिकनो पूरा बिनि इंस्ट्रक्शन बाय नाबो सुनाम जागो जदि फातर बरक फाय सुनामो गाबो टोटाली चिनि जे रुद्र सागर तमने आबोनि कनि कचारो आबोनि डिजाइन बाहायनाय बाहायके सुनाम जांनाय पक्का 8 बछरमै आबोनो बो सुनामका अर्थात निर्महलनो सुनामतानि 1930 स्टार्ट खायका एबं 1938 आबो कमप्लीट खायसि
इनका आबो ताबो बसुक जरते चिन त्रिपुरा फेमस या दिबा निर्महल इनका नेक्स्ट ताबुक सक जरते गवर्नमेंट फानों तुम बा इंडिया फान जों तुम अब हाय नाइथक नाइजाकनाय मतो उनको गुरिखौ हाय साना थांगाके जों आबोनो त्रिपुरानि समस्त बरक ताबुक जों प्राउड फील खायो ए निर्महल दुनियानि बरक फायनाय फैयो आबो कायसा ताबु नाइजाकनाय माने यङै दं इनका आबोनो कारै 1942 आजागा बो आगरतला एयरपोर्ट बाहायनो बो पुइला सनाम लांमानि 1942 का ऑलरेडी स्टार्ट जोंनि थांखायसि इनकाय आबुन से सिगांनो एयरपोर्ट सामनानि बो स्टार्ट खालायका एबं 1942 रग इनकाय आब ऑलरेडी कंप्लीट जोंनि थांका एबं 1945 रग इनकाय आब यूज खायै उ द्वितीय विश्व युद्ध रग आयं तो अनेक प्लेन रखायका बिखलायका तामो तामंखा हायरक तैको आबो रगनो नासि कांगाय आबोनो जों मुइतमा खायदाय जोंनि महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य बो साधारण बर गाहायसि अति साधारण ब बिनि नाहारमुं बिनि वानसुकमुं बिनि दूरदर्शिता माने पृथ्वीनि राजारनि बिसिङाव ब बेलेगखिनो कायसा बुमुं कटर गोनां खरकसा राजा ओंखाय आबोनि बागै जोंनि महाराजानो जों बेलेगखिनो मुइतमा खालायो ओंखाय जों मा वानसुगो बिनि सामुरकना हायसि आबो बेलायखनो बलाय जाकनाय ते प्रशंसा खायजानाय प्राउड फील खायजानाय आबाय सामुर बखायलांका सुदा आबो सिमिया लेखापड़ा खायतानि शिक्षाय दीक्षाय स्कुल कलेज नामतानि बायनो गोबां मा बिनि याकपाय बकलाङै थांका जों नगो ताबुक जे एमबीबी कलेज आबो 1947 बो आबोनो कलेज नामका अंडर द कलकत्ता यूनिवर्सिटी नांदर आबो माने कलकत्ता यूनिवर्सिटी नांदर कायसा कॉलेज बस नामका 1947 अब के एमबीबी कॉलेज जगह महाराजा वीर विक्रम कॉलेज अब बिनि मुङैनो बखलायका ओंखाय इ कॉलेज माने ताबुक त्रिपुरानि बिसिङाव टप कॉलेज ओंखाय एमबीबी कॉलेज हायसि नाय बोसोर सिगांनो बाबोनो सुनामलांमानि ओंखाय वान आमा सिंचा बिनो वानसुं मारक आबोनो कारिबाबो गोबां स्कुल हा माने चिनि हास्ते गोनाङै गोबां स्कुलाव बसनामका बो कयेक बार यूरोप कान्ट्री थांका आ जागाराव थाङै बो नुगु तामो बाहायके खालायनाय आ जागानि पुरा आर्किटेक्चर बिनि एक्चुअली बो खरकसा आं पुलान साका जे खरकसा बंखा चिनि आर्किटेक्चर बो मॉडर्न आर्किटेक्ट ऑफ त्रिपुरा नि हिनजागो ओंखाय फाता देश थाङो आ जागानि टेक्नोलॉजी बो वान सुगि फायो और एप्लाई खालायफैयो ओंखाय ताबु निजे आगरतला सहर तमानि अब टोटाली बो प्लान खालायमानि हायसि आगरतला म्युनिसिपालिटी तो अनेक आगे नंखाबो किन्तु माने बिनसे सिगांनि राजारखौनो जखन चिनर आगरतलाव तामने राजधानी कैपिटल शिफ्ट नखा आफरनो अब प्लान खालाय जाखादो हायपानो अब हायकै ताबु निजे प्लान तमन अब हाया किन्तु अबनो महाराजा वीर विक्रम बिनि शासन माने ड्यूरिंग द बिनि शासन खालाय दंफ्रो बिनि राजत्व कालाव बबनो तेबो नायथक खालायबो प्लान खायका हायसे ताबुक जे सुजा रूट डॉक्टर नेदिबा राजबाड़ी থেকে सुजा निनिया फास्ट गेट खालाय गोल बाजार एकदम डायरेक्ट नुहुरी तंगाय जार ए प्लेन लामारा अब जतन बिना हारमु हायचे इनकाय ब मात्र 24 बछर ब राजत्व खायलांखा इनकाय बिनि बयस 39 बछर जरातै बक्का थां तंखा फाइनली बिनि खरकसा चराय बिनि किरीट विक्रम किशोर माणिक्य बहादुर आबनो कलांगे बो 17 तारीख मे 1947 बो थै थांगा बेलायखान बिनि शॉर्ट पीरियड मात्र 39 बछर बो थां तंसो ए 39 बछर बिसिङो 24 बछर के बो माने राजत्व खायलांखा हायसे चिनि हाव इनके आबोनि बागै ताबुक तो जों साइमांखा 2019 नि थेके 19 अगस्त नो एज ए गवर्नमेंट हॉलिडे नि डिक्लेयर खायजाका इनके आं अबनो सानामो जों थ्रू मीडिया चिनि महाराजा आं जे ताबुक सामन अब बिनि जीवनी किसा सांग सजां साव हायजि तेबो गोबां मा विशाल पार्ट तंग्रुगो साजागिया अब साना निकाय आसो कम समय साबाय मैया बिनि हिस्ट्री साना निकाय सो जसक बखलायलां काजिन त्रिपुरानि बागै त्रिपुरासानि बागै along with हास्य त्रिपुरानि बागै आफोरतो चिनि अब प्रिंस नि स्टेट दङो स्टेट नि बागै बो जसक खलायलांखा अब जों बुखबाय सामानि आसकबाय जों जथेस्थया तेबो गोबां बखलायका काजै चिनि बसनि बरक तो बटे
सारा त्रिपुरानि बरक बिनि आचाइमानि सालनो बेलायखेनो हहम ददम खालायै पालायनो नांगौ जों तो पालायनो नांगौ न त्रिपुरा साताबो obviously आरते कोनो डाउट करे जों बेलायखेनो आं एक दिन बे पालायनो नांचा साजाय हैसि जों अबनो 3 दिन लगातार पालायनो खायसि आन बेखाखौ सेटिस्फेक्शन फाय कारण अबहाय दूरदर्शी जागोन राजा आगिन हिस्ट्री जों खूब कम नुगो ओंखाय आ जुगोसो बासक जरते बिनि टैलेंट दं आसो जरते बिनि वान सुमान दं ओंखाय बिनि आसाइनमेंट सालनो आंखाय पर 3 दिन दं मिचां पालायनो मुचों हायसे हायपाद इन फ्यूचर जों नायलायनाय ओंखाय आंनि त्रिपुरानि जत्त आंनि रांसोनि ताखौ बुकसनो कइनाय जोंनि त्रिपुरा मथानि तरफ থেকে तो साजाक बाहाय बाहायके पालायलायनाय ओंखाय जोंनि कर्मचारी संगठन दं टीईएफ बर' भाइनो जथारीति जत इन्स्ट्राक्शन दिफाय बेखा 19 तारिखनो बाइखौ ऑब्जर्व खायनाय ओंखाय जे जागा पालायो गाहाम खालायै एकदम नायथाव खालायै बेलेखन गुरुत्व सहकाराबो पालाय जांनाय नंथु ओंखाय जारो स्कुल कलेज दंनाय जोंनि गोबां मा टीचारनि प्रतिभानि अबन अनुरोध दंनाय कयमुं दंनाय जे राय रखनो अबन 20 तारिख तो सावै गाहाम के स्कुलाव पालाय लायखे बेलेखन चाव हायसि अब चिनि नो कायसा कर्तव्य चिनि दायित्व दङ बिनि आसाइनमेंट सालनो जों गाहाम खालायै सेलिब्रेट खालायनानै ओंखाय स्टेट गभर्नमेंट बुजरते खालायनाबो तांसायमे मे बि खालायपान मानु ओंखाय तबो चिनि बरक याखाबा हास्ते